जे कौरबनो जोङो सावै खेनारिखा जों बुबाग्रानो लगिरि नाहिनै न buskango yapri sei fajakba faidi bubagra जोंनो yok sama mani dani bagui bobai thang je chubai mansak जोंनो chubawi dong जों lai थांनाय साल गोदोक मारबो जों नुखा त्रिपुरा हास्तेबो गोबांमा नेता गोबांमा लिडार्स जों नुखा गोबांमा नेता गोबांमा लिडार्स जों जरा परीक्षा बुथ परीक्षा गोबांमा मन्त्री MLA EM CM आपते हेके चिनि त्रिपुरा साराव बुथ रेलायै जों नुखो आदर हरका फियासों ताबुक तामुनुक चिनि त्रिपुरा हास्तेबो जों जत्त दिगितुइनो जों नरु जागुइ दङ चिनि त्रिपुरा साराव नायनि बागै ताबु बुबाग्रानि लिडारशिपआव जों वाइसा बुबाग्रा जेहेतु जोंनो जरासानका त्रिपुरानि त्रिपुरा सारकनो ते 6-7 मास दंसो बुबाग्रा साव बनो गोबां जरा रिना नांला त्रिपुरानि त्रिपुरा सारक नर बेबागनो बुबाग्रानो अ 6-7 मास थानसा खालाय दंगै जत्तबाय गोथालाय दंगै इउनिटी हेकेबा थानसानि बिसिंखैनो अ हानि बोसारकनो फियकनानि आबो बुबाग्रा मुचुंजागो तामनि बागै मुचुंजाक कारण बो कायसा राज परिबारनि परक बो खरकसा चिनि हानि महाराजा अ हानि बुसाजों अ हानि नकफांजों तिनि जों अ हानि नकफां अ हा चिनि उंतुतुइ जों तिनि केसेबो दंगैमा दंलायजाव जत मानथाय सप्ताय जत दिगितिनो जोंनो कम रिउइ दं अथच जोंबो भारत बाय मार्जार एग्रीमेंटनि याकुलो जोंबो भारतवासी जोंबो भारतनि संविधान भारतनि कन्स्टिट्यूशन जोंबो मानो अ डेमोक्रेटिक कान्ट्री एकेबा जों अ जागा भोट रिनानि जे अधिकार आबो चिनिबो दङ इनके एकटा भोटनि दाम माने खरकसा जेसे भोट रिमानो आसुमा मानो आबो भारतनि प्रधानमंत्री फानंथुं खरकसा रिक्सा चालकनाय फानंथुं खरकसा कामतां चालकनाय फानंथुं खरकसा डॉक्टर फानंथुं इंजिनियर फानंथुं खरकसा बरक एकटा भोट नरि मानो इनके जों बाहाय गणतंत्र देश तंगै जों चिनि मानथाय जत मानथाय सप्ताय जत दिगितिनो जोंनो कम रिउइ दं अथच जोंबो भारत बाय मार्जार एग्रीमेंटनि याकुलो जोंबो भारतवासी जोंबो भारतनि संविधान भारतनि कन्स्टिट्यूशन जोंबो मानो अ डेमोक्रेटिक कान्ट्री एकेबा जों अ जागा भोट रिनानि जे अधिकार आबो चिनिबो दङ इनके एकटा भोटनि दाम माने खरकसा जेसे भोट रिमानो आसुमा मानो आबो भारतनि प्रधानमंत्री फानंथुं खरकसा रिक्सा चालकनाय फानंथुं खरकसा कामतां चालकनाय फानंथुं खरकसा डॉक्टर फानंथुं इंजिनियर फानंथुं खरकसा बरक एकटा भोट नरि मानो इनके जों बाहाय गणतंत्र देश तंगै जों चिनि मानथाय जों मानांनि नांगौ जेसे मानांनि नांमानि आबुनि सोलाय बहुत कम जों मानै दङ अथच जों अ हानि बुसांगै जों से बिसि मानांनि नांमानि इनके जों ताबुक ADC त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल TTA ADC और TTA ADC बिसि ब्रुम चिनि बाजेट बोसोरगोंबा अब नरक जतनो साइमानि नांगौ गामियाव दंफानो TTA ADC बছर 600 থেকে 650 কোটি টাকার বাজেট দङ आबुनि बिसिं आ रां रक इनस्टलमेंट हाइके फायो एकबारे रिजाइक गया आरो बिसिं से बेतन बतंखौ चाकरि खालायनाय रकनि इनका आ 500-600 कोटी बाय बाहायकेले त्रिपुरानि त्रिपुरा सारकनो जों गोनां खालाय मानसि नायबा अथच त्रिपुरानि कायसा राज्यनि बाजेट खोनागाखाय जों बखरक मिहिमै थाङो 2022-23 नि बाजेट बोसोर साइते माननरो
26,000 কোটি টাকা 26,000 কোটি টাকা ত্রিপুরা হাनि বাজেট হंखाय অথচ এডিসি এরিয়া আছে गोबांखौ जों जुदि दाबो भौगोलिक अनुसारे जुदि नायनो थांगा हंखाय सिनि एडिसि एरिया আছে गोबांखौ 3 भागेर 2 भाग न एडिसि एरिया অথচ বাজেট হंखाय 600 কোটি টাকা आमबाय बाहायके चिनि तिप्रासा आमचाइनो जों डेभलपमेन्ट खालामनो नाय आबो कायसा जों सुमु एकेबा सुमु आसायजाक हायनि बागै सरकनो जों डेभलपमेन्ट खालामनायनि बागै जों जे साकायबानो जों सेपारेट स्टेट नांगौ गोदान राज्य नांगौ मानेनो अमया जे जों गुबुननि जातिनि बिरोधी गोबांमा नेतारक अकगनो साननानै नायो जे सेपारेट स्टेट कायसा गोदान राज्य सानखा माने आबो जाति बिरोधी कक बेखाय जों तिनि अ जागा चिकन सा पान्दा हिनपानो अ पान्दानो बिसिंतिपानो जों अमनो सराय खाय रिनानै मुजुङो जों अ हानि बुसा अ हानि नकफां जोंबो त्रिपुरा हास्ते एका भारतबर्षनि गुबुननि जागानि बरं रं हायथेनो जोंबो माइरांगो माइ कुप्लुं मुइ कुप्लुं दै काहाम लामा काहाम कारेन्ट काहाम हस्पिटाल काहाम स्कुल काहाम आमते हेके चिनि तिप्रासारबो तंनानि नांगौ ते तंनानि मुचुं जागौ जों मुचुङो जोंबो दिनो 3 बार फुङाव वाइसा दिबर वाइसा सारिक वाइसा जों अक सुफुंगुइ माइ मासानानै आबोबो जोंबो मुचुङो फियाबा जों ता मुनुजा सिनि तिप्रासारनि बागै हिकाय माइरां कुप्लुंखाय माइ रिजागिया मुइ रिजागिया लामा हामिया दै काहामखाय मानथया कारेन्ट गरै लामा गरै हस्पिटाल काहाम गरै बेबाग दिगेनो जोंखाय नरजाक इंके जों चिनि मानथाय सकथाय बेबागनो जोङो रिसिदि हिमाथ जों बुइनो तारिदि बुइनि माइख्लायनि माइनो तिसावै चिनि माइख्लाय रिफायदि हिमानि कगिया नों बुइनि माइख्लायनि मायो जेबाबे कुप्लुंखाय अक सुफुंसारानि जेबाबे मुइ काहाम ब्रियो जोंनोबो रिदि आमते हायखायनो किन्तु जों अकक तो सायाबले बंनि माइख्लायनि माइनो जोंनो रिफायदि अकक साया बंनि माइख्लायाव माइतवा चारिदि बरक नबो किन्तु बरक न चारिमा हायखायनो जोंनोबो चारिदि अकक से सावता करो बुकुरो आबनो जों सरायसरायके मा बुझाबाय दे जों जनरल एरियानि जे लामा जनरल एरियानि जे दै कारेन्ट जे हस्पिटाल बेबाग ऑफिस आदालत तंबायो आमहायनो नोंचिनि तिप्रासा आमचायाबो स्कुल काहाम ऑफिस काहाम आदालत काहाम हस्पिटाल काहाम नों रिदि तामनि बागै रियाबा कारण आमनो जों अ हास्तेव तंगि तंफानो जों समान अधिकार रिजागिया जों समान बाबे नायखल जागिया जों नखाय बाहायखाय तनि हुंखाय जोंनो बुमा मातय जे छातगै तमानि हायखाय जों तनिमानि नुकजागौ हायनि बागै बुबाग्रा बाय कक्साब लेफ्रु अमा हायखाय चाबजाका एडिसि आमचाय बादेबो गोबांमा आमचायो जेमन दुर्गा चौधुरी रफानो मुंखा सिरि सिमनाव मताय पारा रफानो मुंखा गोबांमा जागा जेमन हेजामारा किनारो चिनि हातिमारा आ जागारो दाबोबो एडिसि खबजा गया बेखाय जुदि जों तिप्रालेण्ड मानबो जे चिनि तिप्रासा तंगि तंमानि जागा जुदि खबजा गया काय बरखाय बियां थानाय बंनि उपाय बाहाय उनाय त्रिपुरा हास्तेव गोबांमा जा थाइनो दङ जे जनरल एरिया चिनि बरक दङ तंमानि इंके बरकनोबो जों खबना नांनाय बरकबो चिनि तिप्रासानो ब्ले नि चिनि बुबाग्रा जातमानि बिसिंतिसे बरकनोबो जों ग्रेटार तिप्रालेण्ड तिसगै जों जेसेकापानो भारतनि संविधाननि 2-3 दाराव जेहेतु तंगि दङ जे कोनो जाति कोनो बरक कोनो हानि बुसारक जुदि गोमाना नाय दंखा फादार हास्तेनि बरक फायै गोमाना नाय दंखाय बरक निजिनि हुकुम मुकुमनो मोथांनानै बागै निजिनि दफानाव मोथांनानै बागै गोदान राज्य सानै मानो आ प्रभिजन दङ भारतनि संविधानाव आ प्रभिजन एसे जों भारतनि संविधाननि सल्युशन जों सानै दङ ताखरो बुखु जों नुगै मानो नरक ससियेल मिडियायाव नुगना उ सुकांबो बांलादेशनि